बयलार बिखा मैथ्रु बरिया गोथाव जादों लोगोफोर। नै दा ओंख्रि संनोसैलाय आलु लाव बेनिफ्राय माबा लिभार बयलार लिभार बेनिफ्राय मैथ्रु मिक्सार दङ बेजों बानायनोसै। बेनिफ्राय मस्ला मस्लि देखाबाय आङो सामब्रामबो हाबाय रेडि। बेनिफ्राय मेसिन बिलाइ साराय जानबाय नै आङो साराया दुंबाय लोगोफोर। पियास होबाय आं नै दा लोगोफोर सामब्राम गोजा मेसिन बिलाइबो होबाय आं लोगोफोर नै दा मस्ला होनोसै मस्ला देनायखौ होबाय लोगोफोर। दा नै बेखौ होनोसै लोगोफोर। होबाय लोगोफोर नै मोजां एवफ्रामग्रोनोसै लोगोफोर। बेनि उनाव आलु लाव होनोसै बेवहाय। हालदै होथ'ला आङो दा मैगंखौ होबासो हालदै संख्रि होनोसै। दा मोजाङै संग्रोनोसै आं एवफ्रामना लाग्रोनोसै। एवफ्रामजोब्बाय लोगोफोर आं दा नै दा मैगंखौ होनोसै आङो लोगोफोर। मैगं होबाय मैगंखौ होना लाबाय। एरनानै होबाय आं लोगोफोर एसे एरबाय हालदैबो संख्रिबो होबाय आङो दा लोगोफोर। खोबहाबनोसै खोब्बाय लोगोफोर। ओंख्रिया जानांसिगौल' खोबनोसै मोनबाय लोगोफोर अलरेडि जानांसिगौल'। दा आङो दुगैना लानोसैलाय बेनि उनाव जानोसै लोगोफोर। हेल' लोगोफोर दा ओंखाम जानोसै नै खुरना लाबाय जानोसै रेडि। जाबाय लोगोफोर आं दा आलु पानिलाव बेनिफ्राय बयलार बिखा मैथ्रु बरिया गोथाव जादों लोगोफोर। हारसिंनि ओंख्रिया गोथाव जायो लोगोफोर। मानसि बुरजानिया बारा गोथाव जानो नागिरा। हारसिंनि सानैनि बेस्ट बिराद गोथाव जायो लोगोफोर संबा।
दोनथ'बाय लोगोफोर आं जाना लानोसै